2023 বিধানসভাनि चंबायतै दुगलिया आबुनि सिगांनो जत हास्तिनि थोंनो बदलनो दानि बदलनि फान फंनाय बागै ताबुनि सिमिनो तिया अंगै बदलनि आवाय मुरो खाय तंलायो आबो हायकिनो त्रिपुरा आमसायो एबा एडिसि आमसायो ताबुक फान तेबो राग्रग तेबो फान तरि तंबरि दुंजाखा त्रिपुरा मथावो थानजानि मारिबो आबो हायकिनो बोबाग्रानि त्रिपुरा मथनो हामजागै बीजेपी याकरै खुं नैसिसिनि नुखुंनि खरक बाजिसिनि बुतार त्रिपुरा मथानि बाना रंफायका बरनो लामसुकि धारका तिदेरिसि हाबनि इएम राजेश त्रिपुरा त्रिपुरा मथा आयुक लोतो त्रिपुरा मथा आयुक लोतो त्रिपुरा मथा आयुक लोतो बीजेपी नो याकारिये त्रिपुरा मथा फाइनेरो नो खाबाय कुबाय लामसो बीजेपी याकारिये त्रिपुरा मथा फाइनेरो नो खाबाय कुबाय लामसो बोबाग्रा तिनिसा जॉइनिंग फाइनाय बन बिसिंग तो आईपीएफ के करेला बीजेपी टीपीएफ जे खाय तंबाय पयलांसिं बिसिनि आन्दाराव तिनि त्रिपुरा मथा जॉइनिं खायफैका जों तिनि फाय लांसु फायका जोंनि ब्लक प्रेसिडेंट डिस्ट्रिक्ट वाइस प्रेसिडेंट जोंनि ब्लक लेभेलनि लिडार दङ टोटाल 27 परिबारनि 53 भोटार जों बर' लामसोगो 57 भोटार 27 परिबार 57 भोटार बसकांगो खाखायो जों आमचायो जे बीजेपी खाय तंनाय मबो जतो आर त्रिपुरा मथा फायनाय नै जों बनबो कोयनाय खाबाय खुबाय बसकांगो जों बाक्सा फायै जॉइन खायफाय त्रिपुरा मथानि जों सामु तालायनानै जतो थांचावलाय जतो न हामबाय कैसासे ग्रौग दे बुरु रोदे न रिंखा बा न व्यक्ति फायगा बा महाराष्ट्र हामजाय न फायमानदे बा केबो दिन न रिंखा जबरदस्ती केदे न व्यक्ति फायगा आनो तो केयापो आबदि जबरदस्ती फोरिंया के जे निजे पार्टी फोन जबरदस्ती के चुकुनो मा बुंलाया गेब्रे के इनके जों नायहा बेगे के चिंबो बगा बु सामु तामन निसिनियो बु सामु काहाम के तामन निसिनियो सिन द फानति सान पान्दाबो आमी जों खाकसांगे बुनो जों बिनसे जों दानु फायो